नोंसोरथ' हाबा जाहैदों नोंगौ, आंजोंथ' डाइभर्स जायाखै, आं जेलावसो दंमोन, आंजों फाथैलाय बिसियाखै। दा आंहा बुंनांगौआ बेनो। फैफिनदो नों आयै जोंखौ अननानै। आङो बिथांजोखौ बै समनिफ्रायनो आङो नेनानै दङमोन, नाथाय मानि आंनि फिसालाया इसिबां बोसोर जेल जानांदों। फिसाला गैयैयाव नों मानो मालायनि खोथा लानानै बेबादि हाबा जाखुमाहैया? आरो अननानै फैयोबा जोंनोबो मोजां। नोंनि फिसायादि बेसेबांबा गोबावनिफ्रायनो जेल जानानै दा नोंखौ हास्थायनानै दं। दा फिसौफ्रा बुद्धि रोंजोब्बाय, सासेया हाबा जाबाय, बेखौ अननानै नोङो फैफिनथारनांगोन। जोङो आरो फैफिनाबा जों एरेस्ट खालायनाय जागोन। दिनै आङो जोबथेसालिनिफ्राय गोबाव सम जोबथेसालियाव गावनि जिउखौ जाबन जिबन होनानै दिनै सारमोननि अननायाव आङो न'आव फैनो, जोबथेसालिनिफ्राय गनानै आं न'आव सौफैबाय। दा सौफैनानै आं माखासे मानसिखौ लोगो मोनफैयाखै। दा आंनि फेमिलि गान्थ्रि बसुमतारिया दा बे न'खरखौ नागारनानै थांदों। आरो बियो जों खोनानो मोनदों बा जों आसा खालामदों, फिसाफोर दङ नै, फिसौजो सासे मोनबाय, बे बिमा बिजामादै फिसाला। ओमफ्राय बेहा सोलायनायनि थाखाय, आंनि हिनजावा गोसोखौ सोलायनायनि थाखाय बुहुद सम दङ, मालाबाबो दासान। आं दिनै गुबुन हौवाजों गावनि भुलाव हाबा जाहैफ्लांबाय होननानै दिनै आं नों फैफिनोब्ला आं नोंखौ दाबो बजबनानै लागोन। आं दा गुबुन हिनजाव लानाय माने नोंनि फिसाफ्रा सान्थि थानाय नङा बिमा, गोदाव सोराव जागोन। आं बेनि थाखायनो नों आंजों फैफिनोबा आं नोंखौ बजबनानै लागोन। जे सिगाङाव जेरै संसार जाबोदों बेबायदि संसार जागोन, जेबो सिन्था खालामनो नाङा नोङो। सिगाङाव आंनि माखासे भुलफोरबो दंमोन जानो हागौ, आंखौ निमाहा हो नों। ओमफ्राय जों नोंखौ जे गासिबो नोंखौ आङो गासिबो दायफोरनि बेसेबां दाय दं आं नोंखौ खेमा होगोन बिमा, नों फैफिन। आङो एथा बेसेबां आसा खालामगासिनो नोंनि फिसालाया दिनै न' सिङाव उन्दुआ, बिराद लोमजागासिनो। दिनै बिफाखौ मोनबोबाय बे हास्थायै हास्थायै, दाना बिफानि खहायाव मा जाहैबाय, बे आइखौबो जों मोनसिम बयबो जयैनो मोनसिमजोबबा हांगौ होननानै सिन्था खालाम खालाम लोमजागासिनो दङ। नों फैफिन, नोंखौ जों गोदाव सोराव खालामा मालाबाबो। दा जेन'बा नोंसोरथ' हाबा जाहैदों नोंगौ, आंजोंथ' डाइभर्स जायाखै, आं जेलावसो दंमोन, आंजों फाथैलाय बिसियाखै। दा आंहा बुंनांगौआ बेनो, बै मोनसोरगाव गामिनि बे बिथांमोनहा सासे गथ' गथाय गोनांखा मानसिखौ बोरै हाबा होनो हाखो? बेहाय जेन'बा बे गामिनि गारजेन मानसि गैया नामा बेखौ साननो हानाय सासे फिसाय गोनां, बेबो गुबुनबा जेबो नङा। आं दिनै हारिनि जिउ बावसोमग्रा, बिनि हिनजावखौ दिनैहाय बे जायगायाव बेनि रायजोआ बोरै हाबा होनो हाखो, बे गावबुराया बोरै हाबा होनो हाखो, बिनि हाब भाबखौ मिथियाबा। दा खोथाया बे फैदों, आंनि हिनजावखौ अननानै हगारहर, जेबो नङा, जों गासिबो रायजो राजाखौ लानानै जों मिलायगोन, जों बेहाय दावराव दावसि जाया, नांलाय खमलाय खालामा। दा बिथाङा आंनि हिनजावखौ लांनानै दंहैयो, बिथांनिसिमबो आं नोंखौ जेबो खालामा, नोंखौ आं जेबो केस खालामा, आंनि हिनजावखौ मोजां मोजां हगारहर, आं खावलायदों, आंहा गथ'फोर दङ। आं नोंसोर सिगाङाव संसार जाबाय, बेखौ नों जेबो साननो नांला, हिनजावखौ आंनो हरफिननांगौ नामा? आङो बिनि सायाव मा, आं जुदि बिथाङा जुदि आंनो हिनजावखौ हरफिनाब्ला आंहा गोबां एभिडेन्स दङ, आरो बे एभिडेन्सनि गेजेराव आङो माने सहायनांगोन, आङो समाजनि हेफाजाब लानांगोन, आइ आफाखौ हेफाजाब लानांगोन। आं बिथाङा हराबा आङो आइ आफाजों समाजजों गोरोबनानै आङो बेखौ एफआइआर होनाय जागोन। हिनजावखौ आंनो नांगौ, आरो समाजनि माखासे गोनांथि लानाय जागोन। माखासे खोथाया हरसिमाबा समाजनि आयेन बायदि आं खारगोन आरोखि। नङा जोंहा जेबो माबा आपत्ति गैया, फैफिननानै थाफैनो हागोन न'आवनो। फैफिनगोन। दे नों जोंखौ दा जों दाबो नोंखौ नेनानै दङ। बाबाया नोंखौ जेबो खालामा, नों फैफिननो हागोन, जों नोंखौ गोसोखाङो। फैफिनदो नों आयै जोंखौ अननानै। आङो बिहामजोखौ बै समनिफ्रायनो आङो नेनानै दङमोन, नाथाय मानि आंनि फिसालाया इसिबां बोसोर जेल जानांदों। फिसाला गैयैयाव नों मानो मालायनि खोथा लानानै बेबादि हाबा जाखुमा हैया? आरो बे रायजोआबो मानो फिसाय गोनां फिसा गोनांखौ मानो हाबा होखुमानानै होखो? जोंहाबो समाज दं, जोंहाबो रायजो राजा दङ। आरो मोजां मोजां नों फैफिनदो अननानै, जों नोंखौ जेबो खालाया। अननानै फैयोबा जोंनोबो मोजां। नोंनि फिसायादि बेसेबांबा गोबावनिफ्रायनो जेल जानानै दा नोंखौ हास्थायनानै दं, आरो उन्दैनिफ्रायनो गारनानै थांबाय। बे गथ'फोरखौ आङो उन्दैनिफ्राय फेदेरजासे आं खांबोबाय। दिनै बिफा मोना बिमा मोना जानांबाय। फिसौफ्रा दा फिसौफ्रा बुद्धि रोंजोब्बाय, सासेया हाबा जाबाय। बेखौ अननानै नोङो फैफिनथारनांगोन। जोङो आरो फैफिनाबा जों एरेस्ट खालायनाय जागोन। बिजामादै जानानै आइखौ खावलायदों, नों फैफिनदो आयै, जोंनि मोखांखौ नायनानै। आफायाबो नोंखौ जेबो खालामा, नों फैफिनदो आयै। जोङो आंनि बिबनाय फिसा जायो गान्दाया। दिनैहाय बिथाङा जेलाव 11 बोसोर जेल जोबथेसालियाव थानानै बिथाङा मैया दाखालि जेलनिफ्राय उदां जाबोबाय। फैनायनो नायफैबा बिथाङा गावनि आंगोनि बिसि बिथांखौ नुफैनो मोनाखै। दा बै समावहाय जाय मानसिया मोनसोरगाव गामियावहाय हाबा जाहैदोंमोन एबा जुलि जाहैदोंमोन, नाथाय बिथाङा दिनैसिम जेबो एनओसि हरनाय जायाखै। गामिनिफ्रायबो जेबो गावबुरा थुबुराफ्राबो जेबो एनओसि हरनाय जायाखै। बिथांनि हाबा जाखुमायनायखौ मिथियाखैमोन। दा बिथाङा गावनि आंगो बिसिखौहाय दिनैहाय फैफिनजानो लुबैदों आरो न'खरनि गावनि फिसाला आरो बिजामादै फिसाजो बिमा गासिबो लानानै दिनैहाय बिथांखौहाय गान्थ्रि बिथांखौहाय दिनैहाय हांख्रायहरफिननाय जादों। बिथाङा गावनि गोसो खुसियै फैफिननो हागोन आरो बिथाङाबो गान्दायाबो दिनै गोसो खुसियै नाजावना लाफिनगोन। आं बेखौनो खावलायहरनाय जाहैबाय, बिथाङा अननानै फैफिनथों। समाजनि आयेन बादि खारनाय जागोन, बेखौ बुंखानाय जाहैबाय आरोखि।